जिसु ख्रिस्ट'आ होनदोङो, जायफोरा आंखौ सिमान लायो, आंबो बेखौ आफानि सिगाङाव सिमान लागोन। गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबु जिसु ख्रिस्ट'नि मुङै आंनि चेनेलाव आङो बजबनानै आरो बरायनानै लायो। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि। जों गोबां समाव जिसु ख्रिस्ट'आ आंनि इसोर होननानै जोङो सिमान लानो जोङो गिनाय मोनो। जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव फैदोंमोन, बियो क्रुसाव थैदोंमोन, सानथामाव बियो सिखांफिनदोंमोन। बेल' सासे गोथां इसोर होननानै जोङो सिमान लानो गिनाय मोनो, लाजिनाय मोनो, आंनि अनजाग्राफोर। आन्था इसोरनि गोथां रावा बुंदों, जोङो मानिबा थाखाय जिसु ख्रिस्ट'खौ आंनि इसोर होननानै सिमान लानो लाजियोब्ला, सिमान लानो गिनाय मोनोब्ला, थैनायनि उनाव जिसु ख्रिस्ट'आबो जोंखौ इसोरनि सिगाङाव, बिफानि सिगाङाव गावनि होननानै सिमान लानाय नङा। जेब्ला जोङो माथाइनि बिलाइ 10 अध्याय 32 पदखौ फरायो, बेयाव बेबादि लिरनाय दङ, जायहा आंखौ मानसिफोरनि सिगाङाव सिमान लायो, बेखौ आंबो सोरगोआव आफानि सिगाङाव आंनि होननानै सिमान लागोन। बे आयदायाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, जायहा मानसिफोरनि सिगाङाव आंखौ सिमान लागोन, जिसु ख्रिस्ट'खौ इसोर होननानै सिमान लागोन, बे आंनि थाखाय फैदोंमोन होननानै सिमान लागोन, औ जिसु ख्रिस्ट'आबो बेखौ बिफानि रायजोआव बिफानि सिगाङाव सिमान लागोन होननानै बुंदोंमोन। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जोंबो गोबां समाव जानायफोरजों, मावनायफोरजों जिसु ख्रिस्ट'खौ जोङो नेवसिगारो। जिसु ख्रिस्ट'आ इसोर, जों गोबां समावनो जोङो बेखौ सिमान लानो गिनाय मोनो। आंनि अनजाग्राफोर, आङो जिसु ख्रिस्ट'खौ आंनि इसोर होननानै मानसिफोरनो सिनायथि होयोब्ला मानसिफ्रा आंखौ मुगैगोन, नेवसिगोन, गोबां रोखोमनि साननाया फैयो। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जोङो दिनै थांनानै थानाय समाव जिसु ख्रिस्ट'खौ सिमान लायाब्ला, थैनायनि उनाव जिसु ख्रिस्ट'आबो बिफानि रायजोआव जोंखौ सिमान लाथारनाय नङा। बेनिखायनो माथाइनि 10 बालाब 33 सारियाव बुंदोङो, माथाइ 10 अध्याय 33 पदनाव बेबादि लिरनाय दङ, आन्थाय जाया आंखौ मानसिफोरनि सिगाङाव सिमान लाया, बेखौ आंबो आंनि होननानै आफानि सिगाङाव सिमान लानाय नङा। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जोङो दिनै थांनानै थानाय समावनो जिसु ख्रिस्ट' आंनि बासायगिरि होननानै सिमान लायाब्ला, जिसु ख्रिस्ट'आबो जोंखौ बिफानि रायजोआव सिमान लानाय नङा। बेनिखायनो फै जोङो जोंनि मावनायजों, रायलायनायजों जोङो जिसु ख्रिस्ट'खौ सिनायहोनि आरो मिथिहोनि।